लोगोफोर औ थैबायलै आं दिनै फागोलि आंनि मुङा फान्थावस्रि आं दिनै फागोलि आंनि मुङा फान्थावस्रि हो ला ला आं नोंनि फान्थावस्रि Ayo hama, teri zoke zobo kansema, jakoi khaloi loi, mas madi berjam. Ayo hama, teri zoke zobo kansema, dolani kothara goi, bhiye du berjam. Mahamin ho beda. Mahamin ke? Ay, angga sama na. Angga sama bae. लोगोफोर लोगोफोर फान्थावस्रि नामखौबो डेन्जार होखादोंना स' फान्थावस्रिया माने गोदान बयफ्रेन्ड मोनबाय आरोना बयफ्रेन्डआबो जा डेन्जारखा नुखाबायानो नङा होमबा नोंथांमोना फान्थावस्रि आरो बिनि बयफ्रेन्डनि मोसानायखौ नुखाबाय लोगोफोर दिनै फुङावनो आङो फेसबुकखौ बोदला नायबाय थानायावनो माने मोनसे ग्रुप नङा पेजनि मोनसे फेसबुक पेजनि माबायाव नुबाय आरो जे फान्थावस्रिनि बयफ्रेन्ड माने गोदान बयफ्रेन्ड फान्थावस्रि आरो बिनि बयफ्रेन्ड डेन्जार मिलायखादो आरोना जाय बानायदों बियो अयथासार हिट जाखादो फान्थावस्रिया जेरै बेनिफ्राय बिनि बयफ्रेन्डआबो बिदिनो आरो एखेबारे डेन्जार मिलायखादो सानैजों स' दिनै भिडिअखौ आं लाबोनो गोनां नङामोन खिन्थु माने ओरैनोथ' फान्थावस्रिखौ मिथिखागौ बयबो आंबो मिथिगौ नुबायानो थाखायो बिनि भिडिअ माबा ओरैबायदि डेन्जार भिडिअ बानायखायो ओमफ्राय नायै माने दिनै फेसबुकखौ नायबाय थानायावनो बिसोर सानैनि फट' नुबाय आरोना ओमफ्राय बिनि बयफ्रेन्डनि भिडिअखौ नागिर माने मोनसे माबायाव मोनहैबावबाय आरो नागिरनानै ओमफ्राय आसरित मोनबाय आरो बा सानैजोंनो ओरैबायदि मिलायखादों होननाय बायदि फान्थावस्रिजों बिजों डेन्जार मिलायखादों आरोना लोगोफोर बे भिडिअ माने जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय दै ओरैनो जेबो माने पार्सनेलि माबा लानानै बानायनाय नङा बेखौथ' आं नोंथांमोननो बुंखाबायानो माबायावनो स्टार्टिङावनो स' जायखि जादोला नोंथांमोन फेमास जादों आरोना बे साननैसोआव फान्थावस्रि होननाय बुस्थुआ माने फेमास जादों आरोना जाथों मोजां बाथ्रा बेनि कन्टेन्टफोरखौ नायबा खिन्थु डेन्जार मिनिथाव जाखायो आरो बेजों लोगोसे बिनि बयफ्रेन्डखौ बुंनाया Ayo, hello, ki mas paise, ayo, ha, kisu, hai, sabai ready, oh, ki mas paise, amar, ki sheng mas paise, gorai mas paise, fitikri mas paise, aro ki আছে, কুশা ও কেটা একটা দূরিবা লাগছে ও, কইছে মাহন না গুছাকু, কিমান বছৰৰ পৰা এনেকা মাছ ধৰি আছে ইয়া, আমি 3 বছৰ মান দূরি আছে এলা খালি কাটো যে এক কলাই পাইলু আজিও এলাছে মারি আছে কিছু নাই আজি পাবো না পাবো মনে না থাকে মুই এতিয়া পাইছে অল্প স্বল্প পাইছে না ও পাইছে অল্প পাইছে আর এলা মারিলে আধা খবাই মান পাবো ও বহুত মানুহ হয় না ইয়া মাছ ধরাটো ও পাই অনেক এলা তো আসিব ফ্যামিলি আসিব আর কি পাবো যাবে না মা দেখ যাবে
रुफाथि नों बावबाय नामा नों आंखौ बै समनि मोजां मोननायफोरखौ आं हाबा जाबाय मा हाबा जाबाय हाबा जाबाय गथ'बो जाबाय नों आंखौ नेनो हायासै आं खि नोंखौ नेबाय थानो हायो